बे समाव स्पष्ट खोथाया बेनो जोंनि दुलाराय बर'सा आफादनिफ्राय दाबो बड'लेण्डखौ दाबिबाय दङ आरो बे बड'लेण्ड दाबिनाया संकस सदिया जाबाय दङ आरो बे समाव संकस सदियासिम दाबायनायाव दिनैसिमबो दिनै दुलाराय बर'सा आफादजों लोगोसे जोंनि माखासे बड'लेण्ड दाबियारि बिथांमोना दिनै दाबिबाय दङ आरो दिनै बेहायनो दिनै दिल्लीनि जन्तर मन्तर खालामबाय दङ दा बेहाय माखासे स्पष्ट खोथाया नैबेनो जे जोंनि धेमाजि आरो लखिमपुर जिल्ला हिसाबै बेयाव UBP होननाय मोनसे संगठना दिनै बर' कालचार काउन्सिल बिफाय दङ दा बेखौ लानानै जोंनि जिल्लानि गेजेराव गोबां रायजो राजाफोरा गोनो गोथो जादों बेखौ जोंबो मोनदांदों दा बेयावनो जोंखौ गोबां सोङो दा बेहाय स्पष्ट खोथाया बेनो दिनै दुलाराय बर'सा आफादनि आफादगिरि मानगोनां ब्रह्म बर' आदायाबो बुंबाय थाखादों जे संकस सदिया बे दाबिया थाबाय थादों आरो बिनि उनाव जुदि दा दिनैनि दिनाव दिनै भारत सरकार बा आसाम सरकारा जि एकर्ड खालामो बे एकर्ड खालामनायनि बाहेराव जि बर' थालांगोन बे बर'फोरनि थाखाय मोनसे काउन्सिल बानायनांगोन बेखौ स्पष्ट जाना दङ खारन बे काउन्सिला जानांगौ दिनै मिरु सरकारजों जानांगोन बेखौनो लानानै दुलाराय बर'सा आफादा बेखौ दाबिबाय थादों आरो बेयावनो दिनै बर' कालचार काउन्सिल जि बिथांमोना नागिरदों जाय बर' कालचार काउन्सिल नागिरनाय आफादफोराव दिनै ABPआव दिनै जोंनि आगुनि दुलाराय बर'सा आफाद जोंनि माखासे फरायसा आफादावनो दिनै बिबान लानानै दैदेनबोनाय मानसिफोर बिथांमोना दङ दा बेयावनो बिथांमोनानो स्पष्ट मिथिखागौ बिथांमोनाबो जे बड'लेण्ड आरो बर' कालचार काउन्सिलनि खोथाखौ लानानै दिनै जों बुंगोन बेहाय धेमाजि जिल्लानि बर' फरायसा आफाद दैदेनगिरि जाबाय जोंनि थांखिया मोनसेयानो दिनै बड'लेण्ड आरो बड'लेण्डनि बाहेरायाव जायफ्रा थालांगोन बे थालांनाया दिनै मिरु सरकारजों दाबिजानाय बा खुंजानाय बा गनायजानायनि गेजेरजोंनो दिनै बे काउन्सिल जागोन बा जाय काउन्सिला दिनै बर'नि थामोन्थाखौ दिनै राव हारिमु आसारखान्थि गासैखौबो थामोन्थाखौ जाहाथे बिदिनो मोजां सुफुंलांनो हायो बेखायनो जों बुंगोन जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बा लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय रायजो राजाफोरखौ जाहाथे बेहाय खुनु गोनो गोथो जानांगौ खोथा गैया दुलाराय बर'सा आफादा जि दाबि खालामदों बे दाबिजोंनो जोंनि माखासे दाबिफोरा थालांगोन आरो बेजोंनो दिनै जोंनि जाथिनि बा बाहेरायाव थानाय बर'फोरनि राव हारिमु आसारखान्थियाव बेजोंनो मोनसे लेभेलजों फैगोन बेखौ जों आसा खालामदों आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै बड'लेण्डखौ लानानै जिबायदि जोङो दाबिबाय थादों आरो दिनै भारत सरकाराबो मोनसे जोंना सावरायनाय मोनसे लेभेलखौ लाबाय थादों दा बेखौ नोजोराव आं बेखौसो खावलायगोन UBPनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बड'लेण्डनि बे दाबियाव बिथांमोनाबो दाजाबफैनानै हेफाजाब होफैनांगौ मानोना दिनै जाय दाबिखौ दिनै बड'लेण्डजों लोगोसे बड'लेण्डनि बाहेरनि बर'फोरनि थाखायबो बेहाय सिन्था खालामखानाय दङ बेखौसो दाजाबनानै बयबो जुरजारै नांनांगौनि प्रयजन दङ गोनांथि दङ आं बेखौ खावलायगोन दिनै जों मिथिखागौ आरो बिथांमोना मिथिखागौ जे बर' कालचार काउन्सिलजों दिनै बर'फोरनि माखासे राजखान्थियारि मोन्थायखौ जों सुफुंजोबनो हाया आरो बर'नि राव हारिमु आसारखान्थिखौ लाखिजोबनो हाया बेखायनो बेहाय जोंहा खुनु बेले बेजे जानांगौ खोथा गैया आरो बिथांमोनखौ खावलायगोन जे बेहाय जुदि नांलायनांगौनिबो खोथा गैया बेहाय साननांगौनिबो खोथा गैया बे खुनु माने बेहाय दावराव जानांगौनि खोथा गैया गोनो गोथो जानांगौ खोथा गैया बिथांमोनाबो बड'लेण्ड दाबिबोदोंमोन आरो दाबो जोङो दाबि दोङो बिथांमोननि मावबोनाय खामानिखौ जों मावबोदों दिनै खुनु गोदान दिनै जों मावबोआखै बेखायनो बिथांमोनखौ जों खावलायदों बरायदों जे बड'लेण्ड दाबियाव दिनै बिथांमोना दाजाबनानै बड'लेण्ड आरो बड'लेण्डनि बाहेरायाव जि बर'फोर थालांगोन बे थालांनायनि बाथ्राफोरखौ सिन्था खालामनानै बयबो जयै सावरायनांगौ आरो बे सावरायनायखौ दिनै खेबसेयैनो बर'फ्रा दिनै सुफुंजोबनांगौ दिनै आगोलाव दिनै BSC जालांबाय बेहाय थालांबाय BTC जाबाय बेहायबो थालांबाय आरो दिनै एकर्ड जाबोनो थांगासिनो दङ बेखौ बयबो खौसे फैनानै बेहाय दाजाबनानै जोंनि बर'नि माखासे समस्याफोरखौ खेबसेनो समाधान खालामनांगौ बेखौ आं खावलायगोन आरो बेहाय मोनसे खोथाखौ आं बुंबावनो नागिरदों जाय बिथाङा दिनै ABPआव दैदेनगिरि जानानै दङ दिनै बेखौ खावलायगोन दिनै माखासे खोथाखौ बिथांमोना बुङो दिनै बर' कालचार काउन्सिलखौ मोननायाव दुलाराय बर'सा आफादनि मानगोनां आफादगिरिखौ दिनै गोबां खोथा बुंनायखौ जों खोनादों आरो नुदों जे बर' कालचार काउन्सिल मोननायनि सार्थआव दिनै दुलाराय बर'सा आफादनि आफादगिरि प्रमद बर'आसो दिनै हेंथा होदों होननानै जों खोनानो मोन्दों बेखौ खोब जों दुखु फोरमायदों दिनै बिथांमोना दिनै हाग्रामा सरकार दङ आरो बिदिनो लोगोसे दिनै रायजो सभायाव दिनै MP दङ जोंनि आरो लोगोसे आसाम सरकाराव दिनै माखासे मन्त्रि MLA बिथांमोन दङ दिनै बिथांमोन थानायाव दिनै एसेबां पावारफुल माखासे पलिटिकेल लिडारफोर थानायाव दिनै जोंनि दुलाराय बर'सा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ मानो दुसिगासिनो बेखौ आं बुजिना मोनाखै आरो दिनै जाय बिथांमोना दिनै पावार थानानै दिनै प्रमद बर' बिथां जोंनि मानगोनां बिथांखौसो दिनै दुसिदों बेहाय आङो खोब मोनसे फिननाय गैयै मोनसे सोंथि आरो बेफोरो दा बेखौनो जोङो फोरमायदों जाहाथे बेहाय सोरखौबा दाय होलायनांगौ खोथा गैया हाब्रु सारनांगौनि खोथा गैया दिनै जों बिथांमोनाबो आरो जोंबो दिनै
बर'नि सिन्था खालामदोंब्ला दिनै बर'नि खौसेखौ सानदोंब्ला बर'नि दिनै थामोन्थाखौ नागिरदोंब्ला दिनै बयबो खौसे फैनानै दिनै जोंनि बे बड'लेण्ड दाबिनाय आरो बड'लेण्ड बाहेरनि राजखान्थियारि मोन्थायखौ लानानै जि दाबिनाय बे दाबिनायाव बयबो खौसे फैनानै दाबिनांगौ आरो समस्याखौ सुफुंनांगौ जों होननानै खावलायगोन